बाथलमारियाव गोदानै बेखेवबाय गंसे आयुर्वेदिक फार्मासि। बायदि बायदि बेराम फाहामथाय लानो थाखाय ओनसोलनि रायजो राजाफोरनो गोनांथि जादोंमोन रोंग'सार गोनां फार्मासि। थारैनो दिनै दीप्ति फार्मासि अफ आयुर्वेदिक मेडिसिन मुंनि फार्मासिखौ बेखेवबाय फुंखा महिलारिया। क'क्राझार जिल्लानि साखाथि बाथलमारियाव गोदानै गंसे दीप्ति फार्मासि अफ आयुर्वेदिक मेडिसिन मुंनि मुलि फाननायजों लोगोसे रोंग'सारनि गेजेरजों बेराम नायसंग्रा मिरु बेखेवबाय। रायजो राजाफ्रा गोबां जेंनाजों गोजानाव बेराम फाहामथाय लाहैनो गोनां जायोमोन। दिनै फुंखा महिलारिया बे जेंनाखौ गोजान खालामबाय। बे फार्मासिखौ बेखेवनाय लोगो लोगो रायजो राजाफ्रा होंगो दोंगो बेराम नायसंजाफैनायखौ नुनो मोन्दों। ओनसोलनि बयबो गोजोननाय फोरमायदों आरो फार्मासिनि बिगोमा फुंखा महिलारिखौ साबायखर होदों। बे दीप्ति फार्मासियाव बेराम नायसंनो थाखाय रोंग'सार डक्टर एस सिलखौ लोगो मोनगोन आरो बिथाङा बेराम फाहामथाय होगोन। बाथलमारिनि दीप्ति फार्मासियाव नांगौबादि मुलिफोरखौबो मोननो हागोन होननानै फोरमायदों डक्टर एस सिल बिथाङा। गोबाव समनि सिगांनिफ्रायनो बे आयुर्वेदिक मुलिनि मोनसे फार्मासिनि गोनांथि जानायलाय माने जोङो लोगो दोगो आंनि लोगोफ्रा, आंनि सिनियरफोर, आंनि मास्टारफोर, आंनि छात्रफोर, आंनि बिदा फंबायफोर, खाथि खालानि बयबो बे क'क्राझारनि मानसिफ्रा नों हायोब्ला आयुर्वेदिक मेडिसिननि फार्मासि खुलिदो होननानै बुंनायलाय आङो देवघराव थांनानै आचार्य देबनिफ्राय आशीर्बाद लादों। बिनिफ्राय दा बेवहाय आङो फसंनाय जाबाय बे दीप्ति फार्मासि अफ आयुर्वेदिक मेडिसिन्स होननानै नैबे वार्ड नाम्बार 3 बाथलमारियाव। दा आयुर्वेदिकआ माने मिथिंगायारि मोनसे माने दिहुनथाय आरो बे फेक्टरिया गोबां जायगायावनो दङ। कलकातायाव दङ, बेनिफ्राय देवघराव दङ, चन्डीगढ़आव दं, गुजरातआव दं, बिदिनो साउथ इन्डियाफ्रावबो दं। दा आंनिया जाहैबाय बैद्यनाथ हार्बेलिस्टनि आरोखि बेयो। बैद्यनाथ हार्बेलिस्टआ माने गोदोनि पन्डितफोरानो दिहुननाय बे फेक्टरि बेयो। बेखौ नेचारेलि दिहुननाय जायो, मिथिंगायारि दिहुननाय जायो। दा बे मेडिसिना जेबो साइड इफेक्ट गैया। बेवहाय माने गोबां रोखोमनि बेरामनि मुलि मोननाय जायो, जेरै किडनि स्टन, सुगारनि, गेसनि, लिभारनि, बिदिनो माने साख्रुब सुख्रुब बेफोरनि आरो। दा बेखौ ट्रिटमेन्ट खालामनो थाखाय माने कनफार्मेशननि थाखाय डक्टरा मेसिन लाबोयो, जि चेकआप खालामो। ओमफ्राय डक्टरा सप्ता खनसेयाव खेबनै फैयो। बे जाहैबाय रबिबाराव 4 बाजिनिफ्राय बेलासियाव 4 बाजिनिफ्राय 7 बाजिसिम थागोन आरो बेनिफ्राय बुधबाराव 11 बाजि फुंनिफ्राय बेलासिसिम थागोन आरो बिथाङा। दा सोरबाफोर जुदि देहा लोरबां जानानै दङब्ला बा फाहामनो गोनां दङब्ला नोंथांमोनहा नैबे दीप्ति फार्मासि अफ आयुर्वेदिक मेडिसिन्स बाथलमारियाव फैनो हागोन, लांफैनो हागोन। गोजोनदों, साबायखर। ओमफ्राय माने स्पेसियेलि गेस, बेनिफ्राय लिभार, हार्ट, ओमफ्राय साख्रुब सुख्रुब, बिदिनो हिन्जावफोरनि बेरामनि बेफोरनि दं आरो। माने गोबां रोखोमनि गासिबो बेरामनि बेहाय माने मुलिफोरखौ मोननो थाङो। साननैनि गेजेराव बबे समनिफ्राय जागायजेनगोन नायनो? साननैयाव आं एसे सिगां बुंदों, माने रबिबाराव बेलासिनि 4 बाजिनिफ्राय 7 बाजिसिम थागोन डाक्टारा। डाक्टारनि मुङा एस सिल, डाक्टार एस सिल। आरो बेनिफ्राय बुधबाराव फुंनि 11 बाजिनिफ्राय बिदिनो 5 बाजि 6 बाजिसिम थागोन आरो। कन्टेक्ट खालामनो हागोन? बेयाव कन्टेक्ट खालामनो हागोन। कन्टेक्ट नाम्बारा आं नैबेवहाय दोनदों, नैबे कार्डआ। बेवहाय दङ मोनसेयाव, बे आंनिनो 9085829200। मोनसेया 9365747971। आरो बेनिफ्राय नोंथांमोनहा डाइरेक्ट डाक्टारजोंबो रायज्लायनो हागोन माबाफोर देहा दिगदार दङब्ला। दा डक्टर एस सिलनि मबाइल नाम्बारखौ आं नोंथांमोननो फोसावनो आखायाव लानाय जाबाय। बे मबाइल नाम्बारा जादों 9395344261। नोंथांमोनहा डाइरेक्ट डाक्टारजोंबो रायज्लायनो हागोन। गोजोनदों, साबायखर। जेबो साइड इफेक्ट गैया आरो बेवहाय मेसिनजोंनो कनफार्म खालामजोबगोन मा बेराम दं। दा नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर माने देहा फाहामनांगौ जायोब्ला नोंथांमोनहा, आं नोंथांमोनखौ खावलायो, ओमफ्राय आपिल खालामो, नोंथांमोना बेयाव फैनानै मुलिखौ लांफैनो हागोन।
আমার এটা ভাল এটা খবৰ হ'ল যে কোকৰাঝাৰত আমি বৈদ্যনাথ হাৰ্বেলছৰ এটা ফাৰ্মাচী খুলিবলৈ পালোঁ আৰু কি তো আয়ুৰ্বেদিক যিটো চিকিৎসা পদ্ধতি এইটো ভাৰতৰ আটাইতকৈ পুৰণি পদ্ধতি কিন্তু কিবা কিবি কাৰণত হয়তো আমাৰ ভাৰতত লাহে লাহে এইটো কম হৈ গৈ আছিল কিন্তু এইটো আজিৰ ডেটত ভাৰত চৰকাৰেও বিচাৰি আছে যে সকলো ঠাইতে যাতে আমি আয়ুৰ্বেদিক চিকিৎসা পদ্ধতিটো বেছিকৈ আৰম্ভ কৰিব পাৰোঁ কাৰণ কি আয়ুৰ্বেদিক চিকিৎসাৰ মাজত কি হয় ছাইড এফেক্টটো নাই বুলি ক'ব পাৰি আৰু কি তো সেইকাৰণে আজি আমাৰ কোকৰাঝাৰত আমাৰ যিটো ফাৰ্মাচী খুলিলে আমাৰ ফুংকা মহিলাৰী দা তাৰ ফোন নাম্বাৰটো লৈ অগ্ৰিম বুকিঙো কৰিব পাৰিব ইয়াত সপ্তাহত দুদিন বহা হ'ব এনে ফাৰ্মাচীটো প্ৰতিদিনে খোলা থাকিব কিন্তু ইয়াত ডক্টৰ দুদিন আহিব এটা ছানডে আবেলি 4টাৰ পৰা আৰু উইডনেছডে পুৱা 11টাৰ পৰা আৰু কি তো আমি ৰাইজকো কম যাতে ইয়াত আহক ইয়াত ধুনীয়া এটা ট্ৰিটমেণ্ট পাব ইয়াত ডক্টৰৰ ফিজটো একদম মিনিমাম ৰখা হৈছে আৰু ওৱান টাইম ফাৰ্ষ্ট টাইমে দিব লাগে ছেকেণ্ড বা থাৰ্ড চেকআপত কোনো ডক্টৰৰ ভিজিট দিব নালাগে তো ইয়াত কোনো ধৰণৰ অস্ত্ৰোপচাৰ কৰিব নালাগে কোনো আমাৰ ইয়াত চেলাইন এইবিলাকৰ ছিষ্টেম নাই অকল আয়ুৰ্বেদিক পিয়'ৰ আয়ুৰ্বেদিক মেডিচিনৰ খায়ে ৰোগীবিলাক সুস্থ হ'ব বুলি আমি আশাবাদী আৰু কি আর এই হ্যাঁ আচ্ছা ইয়াত মানে এনেতো আমি টিবি আৰু কেঞ্চাৰ বাদ দি সকলো ধৰণৰ বেমাৰৰে ইয়াত ট্ৰিটমেণ্ট কৰা হয় তাৰ ভিতৰত স্পেচিয়েলি আজিৰ ডেটত যিটো গেছৰ প্ৰব্লেম গেছ তাৰপিছত লিভাৰ তাৰপিছত এই বিষ বেদনাটো এইটো খুব বেছি হৈ আছে আমাৰ ইয়াত স্পেচিয়েলি গেছ বিষ লিভাৰ এইবিলাকৰ ট্ৰিটমেণ্টটো অতি ধুনীয়াকৈ ইয়াত হয় ছুগাৰৰ প্ৰব্লেম হ'লে ইয়াত আহিব পাৰে মানে কেঞ্চাৰ টিবি বাদ দি সকলো ধৰণৰ ট্ৰিটমেণ্ট ইয়াত কৰা হয় আৰু কি আৰু ঔষধবিলাক ইয়াত এভেইলেবল পাব আৰু ইয়াত আমাৰ ঔষধবিলাক একচুৱেলি বৈদ্যনাথ হাৰ্বেলছ তো এইটো আমাৰ বহুতে জানে আমাৰ সৎসংগৰ যিটো মূল আমাৰ আশ্ৰম এইটো হ'ল দেওঘৰত তো আমাৰ ঠাকুৰ অনুকূল চন্দ্ৰ আয়ুৰ্বেদিক ডক্টৰ আছিল তেখেতৰ দিনৰ পৰাই ঔষধবিলাক আৱিষ্কাৰ হৈ আছিল আজিৰ ডেটতো আছে আমাৰ ইয়াৰ যিবিলাক ঔষধ মেক্সিমাম ঔষধে আমাৰ সৎসং দেওঘৰৰ এনেতো আয়ুৰ্বেদিক ঔষধত কোনো ছাইড ইফেক্ট নাই তাৰপিছত আমাৰ যিহেতু সৎসং দেওঘৰৰ এইটো পিয়'ৰ আয়ুৰ্বেদিক ইয়াত আহিলে মানুহে উপকৃত হ'ব বুলি আমি আশাবাদী আমি এইটোৱে আহ্বান জনাব বিচাৰোঁ যে আহক মানুহখিনি আমাৰ ইয়াত আৰু ধুনীয়া এটা ট্ৰিটমেণ্ট পাব আৰু ইয়াৰ পৰা মানুহ সুস্থ হ'ব পাৰিব আৰু কি